Good morning guys, आंनि Bodoland Tiger YouTube channelखौ subscribe खालाम। आं दिनै थांगासिनो दोङो आंनि सासे subscriberखौ लानानै चेन्नाइ। आं मैया बुंदोंमोन ना जाय आंनि गोदान subscriber आं जायखिजाया सासे subscriberखौ लानानै भारतनि जायखिजाया मोनथाम जायगानि मोनसेयाव लाना थांगोन होननानै। मोनसेया जाबाय गवा, मोनसेया जाबाय दिल्ली एबा चेन्नाइ। आंनि बे subscriber सेलेक्ट खालामदों चेन्नाइखौ, बेयो चेन्नाइयाव थांफेराखैनो। बेनिखायनो आं आंनि बे साबस्क्राइबारखौ लानानै चेन्नाइ थांगासिनो दङ। जोंनि फ्लाइटआ दङ मोनानि 5:45 सानैनि फ्लाइटनि टिकेट बे जाबाय गांसे जों सानैनि फ्लाइटनि टिकेट आं बेखौ लाना थांगासिनो दङ। फ्लाइटनि टिकेट फ्रि, जानाय फ्रि, हटेलाव फ्रि, बेरायनाय फ्रि, एभ्रिथिं इज फ्रि। बेनिखायनो आङो आरो खावलायबोयो सोरबाफोर जुदि बेरायनो लुबैदोंबा मोनसेनि उनाव मोनसे अफार फैबाय थागोन। माब्लाबा काजिरङा नेशनेल पार्कआव बेरायनो फ्रियाव लांगोन, माब्लाबा मानासाव लांगोन, माब्लाबा गुवाहाटीनि रेडिसन ब्लु 5 स्टाराव, माब्लाबा गवायाव बेरायनो लांगोन। एनि काइन्ड अफ अफार फैनो हायो थारमाने। मा समाव मा फैगोन आङो सानसे सिगां फोरमायगोन। ओंखायनो नोंथांमोना आंनि बड'लेण्ड टाइगार इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनांगौ आरो आंजों आसामनि बाहेराव मोजां जायगायाव सिटियाव बेरायनो लाभ खालामनांगौ। एभ्रिथिं इज फ्रि। सोरबा जुदि ट्रेनजों थांनो लुगैबा ट्रेनजों लांगोन, सोरबा जुदि फ्लाइटजों थांनो लुगैबा फ्लाइटजों लांगोन। आं दिनै आंनि बे साबस्क्राइबारखौ लानानै थांगासिनो दङ चेन्नाइआव मा जायगायाव जों बेरायगोन, बबे बेरायगोन बेखौ नोंथांमोना गासैखौबो दिन्थिजोबगोन। थ' अब्ला आंनि साबस्क्राइबारा दा फैगोन, बियो फैगोन दायो बेलासि फैगोन। फ्लाइटआ जिहेतुके 5:45 नालाय, बेनिखायनो एसे लेट जागोन। आं दा दुगैनानै आं ओंखारनानै दसे उनाव जोङो एयारपर्ट थांगासिनो दं। एयारपर्ट थांनायखौ आङो भिडिअखौ गाबोन लाबोसिगोन, दिनै लाबोला दे। चलो मेरा चेन्नाइ में हाय मेरा सब्सक्राइबार। मोनसे उनाव मोनसे अफार फैबाय थागोन। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायबाय था, होमबाना अफारखौ मोनगोन। माब्लाबा 5 स्टाराव जानाय, माब्लाबा बेरायनाय, माब्लाबा बबेबा हटेलाव हर थानो मोनगोन। बहुत अफार फैगासिनो दं। नोंथांमोना मात्र आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनांगौ। साबस्क्राइबारफोरनि गेजेराव लटारि जागोन, लटारियाव जाय मोनो बेखौनो बे अफार